हाजिरा मावालानो जेबो ओंखाम बायनो थाखा फैसा गैया हाजिरा मावालानो मोनजा गैया बन सिना जालानो बन सिना जालानो गैया। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सीमा खाथियाव थानाय हाग्रा ओनसोल रिपो रिजार्भआव खमैबो 100नि बारा नखरफोरखौ फिन दिनै नैथि खेबनि थाखाय होस्रांदों। चिरां रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय भारत भुटान सीमा खराइबारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै न' लुना थानो नाजानायखौ फिन दिनै होस्रांदों। खौरां बिजोंनि गेजेरजों रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जस मानिक मोसाहारिया फोरमायदों दि हाग्रा ओनसोल जोबस्रांनायखौ होबथानो फिन दिनै खराइबारि अक्सिगुरि आरो 3 नं फाथैबारि हाग्रा ओनसोलफ्राव खमैबो 100नि बारा नेपाली आदिबासी राजबंशी आरो बर'फोरखौ आयेन बेरेखायै न' लुना थानो नाजानायखौ होबथादों। होस्रांखांनायनि उनाव बिफां लाइफां गायनो राहा लागोन, होस्रांनायखौ मानियाब्ला आयेननि राहा लागोन होनना रेन्जार जस मानिक बिथाङा फोरमायदों। बेराफारसेथिं होस्रांजानाय सुबुंफ्रा होखारब्लाबो थाङा हा हु गैयिनि थाखायसो थाफैदों होननानै फोरमायदों। सार माने 2014 आसिल এই আদিবাসী লগত সবার লগতে আছিল 2014 গন্ডগোল হোৱাতে মানে বেলেগ সাইডত আছিলো আমি পিছত বেলেগ সাইড মানে এই আইপোৱালি দাঁতঘাৰী মানে কিছুমান পাটাবাৰী আছিল কিয় আহিব মানে তাত মাটি নাই তাত আহিবই লাগিব ক'ত পাম মাটি মানে ইয়া 2005ত আহিয়ে মানে ইয়াতে আছিলো মানে আহিয়ে আছিলো আমাৰ এনেকা এভিকশন 5 বাৰ হ'ল এতিয়া সন্তে 5 বাৰ হ'ল আজি ইবাৰে ফাৰ্স্ট নোটিস আছে আগত নোটিস এখন আছিল ইবাৰে ফাৰ্স্ট নোটিস আহিয়ে মানে এনেকা পুরা হুলস্থুল লগাই দিল আমাৰ কি লৰা ছোৱালী ক'ত থাকিব ভূমিটো নহলে ক'ত থাকিব লৰা ছোৱালী মন্দিৰটো ভঙাল গিৰ্জা ভঙাই দিল ইমান দুখ কষ্ট কৰি আছো আমি হা এতিয়া তো ক'ত থাকিম লৰা ছোৱালী থাকিলে ইয়াতে মৰিবা লাগিব ইয়াতে বাচিবা লাগিব সরকার যদি নাচানে চাক আমি ইয়াতে থাকিম 30 ঘৰ আছে স্যার কি জাতি আছে এটা 4টা জাতি আছে রাজবংশী আছে সূত্রধর আছে নেপালী আছে अनि কিবা উৰুৱা মানুহ আছে স্যার কি বিচাৰো আমি সরকারের আমি ভাল কৰিব লাগে আমি সারক আমি ভোট দিছো ভোট দি আজি এনেকা কষ্ট কিয় দিব লাগে তাই হা ফার্স্ট টাইমত সরকারে কি কব দে এনেকা দিম বুলি কৈছিল এতিয়া তো লাষ্টত ভোটটো জিতিলে এতিয়া মানসি নেদেখে আৰু তাই নিজৰ ৰাজা হৈছে উপৰত বহি আছে আমাক ইমান দুখ কষ্ট দি আছে হা আমি ক'ত থাকিম লৰা ছোৱালীলে আমি ইয়াতে থাকিম মৰিলে মৰিম বাচিলে বাচিম আজি ঘৰ সব ভাঙি দিলে কি কৰিম এই কাছতলি থাকিব লাগিব স্যার কি কৰিম আজি তো ৰাতি বৰষুণ পৰিছে অলপমান কি কৰিম আৰু এনেকৈ থাকিব লাগিব ওচৰত পানী খাবলৈ ভাল পানী নাই ইয়াত ডঙত ইমান লেতেৰা আহি আছে ক'ত খাম আৰু পানী তো অনেক দূৰৰ পৰা আনিব লাগে স্যার এতিয়া ওচৰত পানী আছিল এটো তো সব লেতেৰা আছে এটো খাবাই পানী নাই আমাৰ গলাটো পুৰা শুকাই যায় মানুহ এনেকা হৈ আছে দুখ खायलाबो हाजारबा फायदोंसै होमब्लाबो जों प्लास्टिक लाबो जेबो लाबो गोलै लानानै सिथप्ला लानानै थागोन बोनो बुथालाबो सिथालाबो बोन थागोन जों जेरावबो थाङा आं दागारनि गोलैनिफ्राय मालायनि न'आव दि बर'फोरनि न'आव थानानै देरबोनानै हाबा जाबाय हाबा जानानै दा फिसाया नेपालि ओंखायनो आं जेराव बयबो गासिबो खोथा रोंजोबो नालाय मोजां गैया सार न'आवहाय दागारियाव गंसेल' दङ आरोखि जेबो जायगा गैया गोलैल' बे भारा बे न'आवनो थाहैदोंमोन होमब्ला बे जायगा होनबाय मालायफोरा जायगा मोनगोन हागोदानाव थाहैदो होननानै बयबो बुंनायखाय फैबाय बेसे न' भारा गारनाय होननानै ओमफ्राय गोलैफोरा साब्रैबानि गोलै हौवाया सानफ्रामबो हाजिरा खामानि मावो थोआ गोलैफोरनि दासिमबो लेखा सिखा बानायनो हायाखै मा मावनाय जों बिनिफ्राय होखारलाबो जों थांनो हानाय नङा दा गिर्जा न'आव फोब्रबो सिफायबा जों सप्तायाव जों गिर्जा हाबोमोन बे गिर्जा न'आव अननाय गैया एसेबो सोरखारा अननाय गैया एसेबो जों नागारखाया हगारखाया जों बोन थागोन सिथालाबो बोन थागोन हगारखाया बिनो जोंनि खोथा बासन माबायदि खस्थ' सोलियोमोन नोंसोर खस्थ' जोंनि आथिंजों थाबायनांगौ एफा गोजान थांलाय फैलाय गोलै बानानै दैया लेथ्रा बे दंग'नि लोंनांगौ दैखौ लायनांगौ एफा गोजान जों माब्रै सोलिनांगौ साइकेल गैया गारि गैया बे लामा संसाराव होमब्ला बिदि खस्थ' जों मावनांगौ भट होनानैबो जोङो जोंनि भट माब्रै सरकारा देरबोखो जों भट होनानैसो सरकारा देरबोबाय दा जाहाथे दिनै दिखि बे गरिबा फैनांगौ मानोबा बे फेंगाया होनदोंमोन बिगाथाम हा होगोन होननानै बुंदोंमोन गैया जोङो दासिमबो हा गैया फेंगा बुंदोंमोन फेंगा सारा
दा जोंनि फोथाया सरकारा न'आव दागारियाव थांनानै न' नायनो हागौ जोंनि हा दंना गैया जों थगाया सार जों थगाया नांगौ जोङो हाजारबा बे जायगाखौ सिफायनो थांदों होमब्लाबो जों न'खौ माब्रैबा खस्थ'लाबो जों बेनि जायगायावनो थागोन जेरावबो थाङा बेनो जोंनि खोथा बेयावनो थाबाय दिनैबो इलेकसन खालामगासिनो दङ औ जोङो दिनैहाय नैथि खेब इलेकसन खालामनाय जाबाय नैबे खराइबारि गामि गोदानै थानाय गोदानै इनक्लुज जानाय आरो बिनि उनावहाय बेहाय 30 घरसो दङ गासै बेयाव जोङो अलरेडि सार्भे खालामबाय बिथांमोनहा जोङो थांनाय साननै सिगां जों फैनानै बेयाव नोंथांमोनहा बेयाव थानो नांला जों इलेकसन खालामनाय जासिगोन बुंनायलाय बिथांमोनहा हयथ' सासेबो जों दिनैहाय मोननो हायाखै बेखायनो बिथांमोनहा ओंखारनानै थांजोबदों बेहाय 30 घरसो दं आरो बिनि उनावहाय जोङो अक्सिगुरि होननाय जायगायाव थांगोन अक्सिगुरिजों एटाच बेयाव गासै 65सो न'खर दङ बिथांमोनखौबो जों खालामहैनाय जायो जोङो बेयाव नुनो मोनो जे गोबां जौखोन्दोनि हाग्रा बा दंफांफोरानो बायजोबबाय बिनि सायाव मा बुङो नंगौ दा जायनि थाखाय जों दिनैहाय इलेकसन खालामनो गोनांथि जादों बेहाय गोबां जौखोन्दोनि दंफाङा दंस' जानायखौ नोंथांमोनहा नुगासिनो दङ दा बेखौ होबथानो थाखायनो दिनैनि बे प्रसेसा सोलिदों आरो बे प्रसेसा सोलिबाय थागोन आरो जोंनि चिरां जिल्लायावल' नङा जों क'क्राझार जिल्लायावबो जों खालामहैगोन जायफोर बिथांमोनहा जायफोर क्ररपति बिथांमोनहा माने साहा बागान बानायनानै दं बेफोरखौबो जोङो एबारनि नैबे इलेकसन प्रग्रामाव लाफादों बेबो हाबाफारि जागोन जोंनि नेक्स्ट जोङो क'क्राझाराव लायगोन जायफोरा दिनै होखां जाबाय बिसोरनिफ्राय बिसोरखौ मा खालामनाय बिथांमोनहाथ' बिसोरनि सायाव सिन्था धारना खालामनांगौनि एसेबां गोनांथि गैया जिहेतु बिथांमोनखौ जों सार्भे खालामखांखाबाय बिथांमोनहा जायफोर बेयाव दिनैहाय सुबुंफोर थादों बिथांमोनहा दादगारिनि अलरेडि फरेस्ट भिलेजार्स बिथांमोनहा हयथ' गावबा गाव न'आव थांफिननानै दङ बिथांमोननि सायाव आरो गोदानै माबा मोनसे अनसुंथाइ बिथांमोननो थानायनि राहा होनांगौनि जेबो दं होननानै आं सानाखै जिहेतु बिथांमोनहा मैखोमै हा हु दंखाजोबो आरो अक्सिगुरियावबो जायफोर रायजो जादों दा गोदानै इनक्लुज हिसाबै बिथांमोनहा अलरेडि गोबाङानो बिनि 70% अलरेडि FRA मोनखानाय गामिनिफ्राय फैनाय आरो माखासेया दै बारै फाथाबारि बिटिनि दै खुरखा जानानै फैदों होननानै बुंदों बिथांमोनहा नंगौ नङा जों मिथिया खिन्थु थांनाय 5 बोसोरनिफ्राय खुनु दै बिमा बारनानै खुनु बिदि फ्लाड इफेक्ट जायाखै अनलि बै बैग्रिबारि होननायाव बोसोरनि सिगां एसे जादों बे 14 घरल' जादों जोंनि सार्भेयाव दा बिथांमोनहा बिदि होननानै बुंदों जे दैजों खुरखा जादों दा नायनि जों सार्भेनि गेजेराव मा मोनहैयो उनावहाय बे जायगानि जोबस्रांनाय हाग्रा आरो दंफांफोरखौ मोजाङै लाखिफिननो थाखाय नोंथांमोननि बिफाननिफ्राय माबायदि दायथ' लानाय दा बेनो दा जायनि थाखाय जोङो स्टाडि खालामनानै मोनबाय जे दंफां खावनानै थफा थनै दंफां दाननानै हाग्रा दाननायाव जोंनि हाग्रा ओनसोला जोबनानै थाङा जुदि जोंनि नैबे हाग्रा ओनसोलनि हायाव जुदि मानसिफ्रा थानो लायोब्ला फारसेनिफ्रायनो बिसोरो हन्डा मेचिनजों गासिखौबो एवस्रांलांनाय जायो जायनि थाखाय जोंनि हाग्राया जोबलाङो दा बेखायनो जोङो दा इनक्रस जाय बिथांमोनहा हा आवग्रिनानै आबाद मावनानै जानो लादों बिथांमोननि सायावनो जों सिरियास लाग्रोदों बिथांमोनखौ जों खुनु हयथ' सुबिदा होनाय जानाय नङा बेनिफ्राय बरननानै जों लांनायनि सेस्टाखौ जों खालामबाय थागोन बिथांमोना आरोबाव खनसे जुदि थाफिननायनि बेबस्था लाबावोबा आरो पुनराय जोङो इलेकसन खालामगोन आरो जों एबारखौनो बेबायदि सुबिदाखौ होआ होननानै जोङो थिरांथा लादों जोङो इलेकसन खालामनायनि उनावनो लोगो जोङो डिमार्केसन खालामगोन बेयाव बेसेबां हेक्टर हा आरो लोगो जोङो प्लान्टेसन बेयाव खालामनायनि मोनसे थामथिमखौ जों खालामगोन जुदि बिथांमोना मानिथाराबा बिथांमोनखौ बेबस्था दं आयेननि बेबस्थायै बिथांमोनखौ जोङो मा खालामनाय जायो जोङो हयथ' उननि पर्यायाव बिथांमोनहा जुदि नंगुबैयै हा गोनांखाब्ला बिथांमोनखौ जोङो हयथ' एजेहारनि गेजेराव हयथ' जों कर्टसिम लांनांगौ बायद' जागोन बेवहाय मा जाथि दं बेयाव बिसेसकै नेपालि राजबंसि आरो आदिबासि कयेकटा घर दङ नैबे दा जेराव जों खालामबाय थादों आरो बिनि अनगायै दिनै अबेबा गामियाव बिनि अनगायै आरो जोङो अक्सिगुरियाव जेराव बेयावथ' मैखोमै बर' दङ लोगोसे गार'फोरबो दङ न'खरफा न'खरनै बेहाय जोबनाय लोगो जों बेहाय खालामनो थांसिगोन ओरैनो बेसेबांसो हेक्टर जागोन मोननैजों गासै 100 हेक्टरानो जागोन नैबेहाय 30 हेक्टरफ्राम जागोन आरो बेहाय 70 हेक्टरफ्राम जाहैगोन अक्सिगुरियाव